Meliban nunggu na, dunai. Tong to aste men bisileng la aste klei tham six pack to buri ala ta 708 no no beli lanjut lagi Tadi anak mau hari. Reminder Rumani halai, जों आं प्रथम ता बुरै फैमानि जों आगाय थाना बिजगा बुरै बिजेपिनो आखाइ दै देखाता बुरुमानि जों दाबा बिजेपिनो दिथिनायनि भागा बुट कयतनिसनि सेंजाहा सातानि सिनि ब केन्द्रमा 27 प्रोटोकलनि आन्दार 8 नम्बर बिजेपि ताबसो जरा कोनो प्रब्लेम नदे वहा मिशन नसले बिसिनि कोनो प्रब्लेम नंगौ नों बुरहाना बुदजों आनिनि बबं कपास्टिफ्रा बै स्कुल मा म सुनाय बिजेपि स्कुल ठीक